bukrabo ke bini mo tikai sinai ja sampai pajong baca karena kumdedo tongare pidana ke अरे mak iko kalau nanti bisa dulu अरे चिंकॉल सालाइने कैसे ये बिल्कुल सुना पुलानो चिनी टॉक माथन लेकिन हमबाय जों तिनी जों साइमानो चिनी बार हाकोतनि खरसा सेंक्रा चिनी ते प्रहासिनी चिनी बरम चिनी शहीद चित्तरंजन देवरमानि मांगथंगा जों तिनी बार हाकोतनि यकमानि खालामना बन मुजुलाय बिनि नखुंनि बिन माफा एबा बिनि रबिसं बाय फाये चिनी रामचंद्र आमसानि जत्त तिब्रा मथा आदंसं जों तिनी बिन मांगथंगा बन मुजुलाय खुंबक फेक्या tei tinin ozarawo जों चिनी थैजानाय नखुंनाव हायनो हाय जों लगी दंगो बंनि हाबाय जरा जों जेफोरमान लगी दंगो से जों अमनो सानाय बिनि मुइतु थैफ्लेखे तननान बागै आं साबाय थाङाबा जों जत चिनी रामचंद्र तिब्रा मथा आदर्श जों तिनि अकगुइ बिनि मांथाङा बा बिनि स्टेचु न बथिमानि सादब फाइनाय 29 तारिख नभेम्बर बिनि स्टेचु न जों स्नामनाय बिनि आमजायो बिनि बोलामा बोप्रावो आदिनो बिनि मुङै जों गायसा प्रग्राम कत फैना हाजनाय ते बिन नखुंनि फासिंथिबो फुटबल टुर्नामेन्ट आदिन नारजनाय ते बसकांबो चिनी बरंगना थै थांजानाय एबा जों शहीद चिनी चित्तरंजन देवबर्मानो जों मोयदोखै अपांगन जों नारलायनाय जतन हाम